Dah. Siap beritra di telepon itu nang bener. Harman. Itu nang biar. Iya. Siap kali nari. Ribu hagra mazanya ulang angge gangkong dapna satu ulang bay. Dulu itu mon, pengen nanti terus ya na. Kau nami cigene ma. Baik. Kau selalu dulu bidong, kau selalu enjoy lah bidong. Ongkos mat. Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनाय बावहरबाय। हाथाय माराम खानायजों लोगोसे आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दं आरो आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दं। दिनै एकदमबारे पुराना गस्लाबाबो गानलायबाय ओमफ्राय ना जुनियावनो गानलांनायमोन ओमफ्राय आंहा गस्लायानो गैया ओमफ्राय ना थेवबो आं दा बिराद एक्साइटेड लोगोफोर आं थांगासिनो क'क्राझाराव सोनाबथिं जाय लोगो हमनो गोसो लोगो हमनो गोसो नङा जायखौ लोगो मोनथोसै लोगोफोरखौ लोगो मोनथोंसै 13 तारिखै माबायाव बावखुंग्रि गाखोनायाव फैगोन जोंना दा जोङो बावखुंग्रियाव थांनो नागिरदों बिराद एक्साइटेड आङो माब्लाबाबो आङो इदि गिदिंफेरा फार्स्ट टाइम जनाय थांबाय बिनि उनाव दा सेकेन्ड टाइम क'क्राझार जोबोद मोजां डिस्ट्रिक्ट होननानै खोनायो आङो दायो आं बेयावनो थांगासिनो बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय थ' नोंथांमोना आंखौ वेलकाम खालामगोन होननानै गोसो गोरबोनिफ्राय मिजिंथिबाय। लोगोफोर क'क्राझाराव थांनो मोनिया बिराद गोबावसैमोन आरो थरायनाया क'क्राझार थांनो मोनफेराखै जिबननिफ्राय जोनोम जानायनिफ्राय बेखायनोथ' बिथाङा बिरादनो एक्साइटेड बिनि कारनै लं जार्नि नालाय गोजान जागोन नालाय बिथाङा नै आफा बोराइ बाथौखौ साजायगासिनो माबोरै बिराद एक्साइटेड नामा हो ओमफ्राय आरो मेदामा मा होननो सानो गोजांदो बेनिफ्राय जोंनि थांनो गोनांखौ मा होननो सानो नोङो मा होनगोन मोजां ओमफ्राय थां मोजाङै फाय थाबनो ओमफ्राय थानाय मानि अखा फैयैनि आगोलनो मोनै दबे बार अखा फैहांदो खोमा खोमसि जाजोबदो सोरां बारां थानाय जायगायाव मोनफै ओमफ्राय मैसो देरना थानांगोन नामा आन्दाजला गम मोनाखै एक्ला गासिनो माथो मैसोआबो थरायना एरखांबा गैलालै बेथो बोरबिखा याव आबरनाव आंखौ मैसोआ जाहाथे एरखांनो हायाथों होननानै गिनानै खारफिनथों होननानै माया ए मा थांगोन होनबालाय 100 थाखा हरबा जाया थैबायलै 100 थाखा मस्थ' हात्तियाव मालायनि गारि लाना फैदो लोगोफोर माबायाव थांनोनो मस्थ' हात्तियाव इन्जिनाव हाबनोनो थोरायनो हाया 100 थाखाया लिटारसेयाव मोनैस' ओमफ्राय लिटारसेयाव मोनैगोनथ' लिटारसेयावनो जायखाथ' इन्जिनाव हाबनोनो थोरायनो हायो मैदेरसो इयो खमसो जानांगोन गारि हिसाबै खमसो जानांगोन ना इयाव दामिनि गारिया खम जायो नामा दामिनि गारिया खम जानांगौथ' आरो जाहाथे जोंनि गारियाबो पामसार जाया आरो बया जाया लामा ससेयाव नारथिंला बायनो नाङा होननानै बोरबिखा मिथिबाय हो जागोन दे जाहाथे लामा ससेयाव गारिखौ नारनो गोनां जाया पामसार जाया इन्जिन बया जाया होननानै दायो होलांगोन दा जों थांगासिनो दुगै लोबै एसे फ्रेस जानोसै मा होनदों दायो होलांसिगोन स्कुलाव थांनाय बाजिनो मोजाङै बोर बिनांगो फिदिंलाय चां आरनाय लालाय चां माने कमेन्टआव होनहरदो आरो आफा बोराइ बाथौखौ माने आरनाय लानानै खुलुमनांगो मानांगो होननानै बेखायनो दा मानसिया कमेन्टखौ नुनानै नोंसोरनि होननाय बायदिनो बानायबाय आरो मोजाङै मोजां बोर बिथोसै मोजाङैल' मोनहैनांसिगो थांनोसै नामा स्कुलाव हो फैसा लां होनबा ओइ थांसैनो खुलुमना लायगोन दे होनबा खुलुम आं खुलुमलायला दे नों खुलुमबानो जागोन दे मोजाङै मोजां थांनानै मोजां सफैफिननांगो ओमफ्राय आरो फैसा बिदो होदोंनाव फैसा बिदो दै
सननो गोनांमोन नै थारमानि बेखौनो लांदो आरो Ye. सेब खालायनानै Sanlayakin nama. आरो मानि सेब खालायना Sanlayakin nama. Wah, unik kan kau ya tuh. आरो मानि सेब खालायना Ya. Mbak nunggu itu mau diin wow. Sentuh kan nih takkan. Mbak. Apa mun kelengot? गाबोन लिंहरनोसै Oh. Arab फैनानै 7 तारिखाव जोंहानि बोसोरारि फुजा दङ नामा? खै तारिखाव बानायगोन? लास्ट बैसागोनि 7 तारिखाव बोसोरारि फुजा दा जोंथ' 1 तारिखाव मोनफैला नालाय 1 तारिखाव फुजाखौ होनानै नोंला 7 तारिखाव होनांसिगोन नामा? ओमफ्राय इखौ गानना थानो दोना नों इखौ गानना थानो दोना लेथ्रा लेथ्रा थाब थांदो अ सोर थांदो सोर नों थांग्रोदो जों एसे गोबाव जालांगोन जागोन अ होमबालाय लोगोफोर दंबावो ना माखासे आरोबाव मथा मथि जों 8 जनसो जालांगोन दामब्राफोर दंबावो आरो मानैसो बाप्पावै दाबो जाला नालै मा सोदो मा मादै आयनाफोरखौलाय मानो लाफादों नोंलाय हो आयनाखौ लाङा आरो आयनाखौलाय मानो लादो मेयाव आयना नायनांगौ ओजा मोनगोन नायना हटेलाव हटेलाव आयना मोनो मानो मोननायलाय हे दुनियानि आं गिथारलै बेथो मानसि सासेया ओमफ्राय नोंबा 3 ताकानि हटेलाव 300 ताकानि हटेलाव थाबाथाय आयना मोनगोन बिराद आंगि लोगोफोर दुनियायाव बेबायदि मानसि आयना गैया मोनगोन आरो आङो जिखुनु वालाव दोननाय आयना मोनगोन ना नोंनि आयनाखौ बायला बुला मानो लांफानो नागिरदों ओमफ्राय बायनानै मा जागोन लाङा होमबा लाङा है बिराद मिनिथावलै बेथो मानसिया मेयाव आं बिबायदि मोनो खोमा बाय दे ओंखारदो लोगोफोरा नेबाय थालाथ' माबार आयै एसेबां आंनि मानसि गैयालै बेथो दुनियायाव या आयनाखौलाय मानो लाफादो दिसं बाप्पावै आयनाखौनो मोनलासैनोबा हटेलाव आयना मोना मानो मोना आं नोंखौ खोन्थाहैनांगौल'सो हटेलाव बिसिनाल'सो थाया बिसिनाल' थायो नोमा सोर खोन्थानो नोंलाय पागल नामा खम दामियाव दामिनावथ' थायो होनना मिथिगौ होमबा थाफेराखैना दुनियायाव गैया आं बिदि गोथो आंना हिन्जावा थैबायलै सिगां मिनिथावना जे मानसिया गोदै बिदिब्ला आरो लोगोफोर नोंसोरथ' मिथिखागौ हिन्जावफोर थाबाथाय बेगा बेसे गेदेर जायो नै बोरमा दरग मोसौ दरगदोसो खाथाबनांगौ जाबाय बेगखौ मिथिगोना मा सोदो एख' पात्तायानो गैया माने आरो मोनसे फिसा दंबावोसो नै बेगा इयाव माने थैबायलै गेलेनाय गैयाबा जाया आंबो दा नै बारनि थाखाय बार नांनायनि थाखाय जेकेटखौ गानबाय खिन्थु गोलोमजोब्बायसो दा गारि सलायबा बार नांगोन ना इ गारनायनो थांनोसै दा थरायनाखौ क'क्राझार खोन्थैनोसै बिथाङाबो मालायसो बाइकआबो मालायसो थार लाथ'ना फैदो स्कुटिखौ दोनहरथ'बाय दाहार ओमफ्राय लाबोबाय आरो लोगोफोर जिखुनु मोजां मोनदों पामसार जानाङा इन्जिन बया जानाङा जिखुनु नारनाङाल' गारिखौ नामा इसोरनि अननायाव मोजाङै मोजां मोनहैनानै मोजाङै मोजां न'आव मोनफैफिनथोसै दे आरो गारिफोरा मोजां सालायनांगोन दे गारिफोरा मोजां सालायनांगोन दे हले अके बारा गोसाबाथाय आं थाङा दे हले ससेयावनो बाख्लायना थालांगोन आं हा बाय बाय आंहानि न' समायना रमायना न' see you again later उनाव लोगो मोनफिनसिगोन आंनि समायना रमायना न'खौ दा आं थांथ'नोसै ताला बन्द आरो दा हासबेन्डआसो मारिगोन मानोना मारिना थांनि आइयाबो न'आव गैया नालाय आइयाबो स्कुलाव थांबाय बाबायाबो खामानि मावनो थांबाय दा न'आव रावबो गैथ'ला मोजाङै मोजां थाथोंसै न'आ साननैसोनि थाखाय सिखाव दिखाव हाबनो नांला दा थांनोसै लोगोफोर ओमफ्राय इयो माबाखौ नोङो बेगखौ लानांगौमोन बाबु ओमफ्राय आंनि हेलमेटखौ आखायाव लानोसै ओमफ्राय गाखोनोसै र' मा होनदों बाजै माबा आंहासो बाजै होनफ्लायलायलांबाय मा होनदों मोजां दो गाज्रि नुवाखै गस्ला गाननानै लाजियो आङो मोजां दो दे उनाव लोगो मोनफिनसिगोन बैसागुआव फैफिनगोन आरोना मोसाथारनांगोन गामियाव लोगोफोर
नै दायो लोगोफोर जोङो सबायझाराव जोंहा जोनोमगिरि न'आव मोनफैलायबाय एसे बाजैमोनखौ माथो होनानै थांनि एसे गोजानाव थांनायनि बाथ्रा नालाय ओइ बाजै मा खालामदों ओरैनो दं नामा इसोर बोरैनो दं आंखो गस्ला गाननानै गथ'थ' होनदो आरो लाजिसो गारदों मालाय गानबाय आरो थेवबो गोजानाव थांनाय नालाय नोसै दायो जोङो फै थांसै ini गाबजोब्बाय सिटि फै माबायदि मोनखो मोनफैना एख' मोनाखै हिमालय हटेलनि ओंखाम जानो लुगैदों नामा दा जों हिमालय हटेलाव दं नै ओंखाम उखैजोबदो बेनिफ्राय गावसानो दाबो जाया ओमफ्राय दा जानोसैब्रा मोननानै ओंखाम जायाबा बर'आव बेराया ओंखाम उखैजोब्बायनो मानसिया गारि गाखोना माबायदि मोनदो हेलमेट गानना खस्थ' मोनो लेलावथ' माबा नादामना दोननाय रखम मोनो ओमफ्राय खर' सायो खर'आ ओमफ्राय खस्थ' मोनदोलै आं नै पार्टिगा सालायनोसै इयाव मा जागोन सादो हा मा मेथाइ जिखिजाया बेनिफ्राय नाहर मा मा नांगौ Hello, apa begitu? Nabi begitu. Nabi, memang Nabi asal. saya lang matu dia kali जाजोब्बाय बे गाबानि एसे फिसा दा मालाय दखानिया निखौनो होबाय कापसेयाव सुखुवा नामा नों गारगारनाया ग्रबनो दोनहरगोन नामा गारबाय होननानै हो गारमेन सिनायनो खोमा फैगोनलै नै दायो लोगोफोर जोङो माबा हिमालय हटेलाव साहा लोंदोंमोन ओमफ्राय खिजा गांगा टपाया गय जागासिनो ओमफ्राय आङो इथिंजाय दङ नै माब्ला मोनहैगोनसो जाबाय आरोना आङो क'क्राझाराव दा दंथ'यो बङाइगावआव नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ ओरैनो लोगोफोरा जोंना माबा माबि नायगासिनो नैबे सासे जोंहा गांगा टपानि बेस्ट फ्रेन्ड आरोना आंहानि बेस्ट फ्रेन्डफोरखौबा लाफायाखै गावहानि बेस्ट फ्रेन्डफोरखौ बायो गारबोथारा आरो आंना गद गैया आंना माने जेखै थाङो इखि जानो लोगो जायो आरोना गासिबो लोगो नै दा जोङो थांलायनोसै आरोना रेडि जाबाय ओमफ्राय जायबो रेडि जाबाय थौग्रोदो दा नै कारिगाव मोनफैबाय थरायनाया बिराद ओंखाम उखैबायनो नै हटेलाव जानोसै नै कारिगाव बारा गोजान गैला ना मा ओंखाम उखैजोब्बाय ओंखाम उखैजोब्बाय हो फैबायथ' र' ओमफ्राय बबेजा बोरो बिले जाजोब्बाय नामा जाजोब्बाय दाखासो नै सिगारेट गानना गारि सलायनानै गोलोमजोब्बाय Hinjauखौनो गंबै दोननाय दाना खेसिगोन सोरां मा जागोन जोङो दा एन्जर बेदरसो जानो नागिरदों ओमफ्राय वाह एन्जरसो जाहैदों एन्जर खानो जलायथिं नों मा जागोन मासुवा गोदोनि जाग्रा लानोसै जाग्रा लानानै बहा थांगोन सरलपारा सरलपारा थांसै थांना फैनोसै खनसे सरलपारा दुगैनांसिगोन आरो गरमनि मा लाबोखो बेदर अमा बोरमा नामा बोरमा आंना रायगास मा जाग्रानि सदिबानि मोनजायै बुस्थु जादो इयो जाग्रानिसै हा ओइ माबा नुबायला आं जिराब ओइनो
दा लोगोफोर कारिगाव मोनबाय ओमफ्राय क'क्राझाराव थांगासिनो जोङो थांबाय थानोसै थांनायनि सिगां खोनायाखै मा मा क'क्राझार थांनायनि सिगां रायमना पार्कआव थांना फैनोसै खनसे थांना फैनो थ' होमबालाय जोंहा गांगाथफाया क'क्राझार थांनायनि सिगां मा होनदो रायमना थुनाय माबायदि नायनि खेबसे फैनायावनो बेरायनानै थाङाबा आरो सरलपारायावसो थांनांगौमोन दा जोङो सरलपारायाव थांनो लुबैदोंमोन आरो ओमफ्राय जों मिथिबाय मा जोंनि जायगानिफ्राय एसे माबा मसलपुरा लासै जायो होननानै बा इदिबाथ' गोजानथार जागोन होननानै दा मेंबायबो नालाय रुम भारा नागिरग्रोनांगोन बिनि उनावसो बेरायबा बेरायनोसै ओमफ्राय बेरायाबाथाय थानोसै दिनै सानसेखौ दा प्लेनानो चेन्ज जालायबाय जोंहा गांगाथफाया मालाय रायमनायाव थांलानो सरलपारायावनो थांथारनोसै जाबाय दा सरलपारायावनो थांनो नागिरबाय आरो थांबाय थानोसै दा माबायदि नोंलाय जोंनि मेगन थांनो लुगैबाय थायो लामाबो जाननि बाथ्रा खनसे फैनायाव थांखानांगौ खनसे फैनायावनो थांखायाबा जाया ओरैबो हाग्रा मा जायगायाव लांनांगौ गांखं दाफिना साग्रुबलांबाय साफ्लि साग्रुबलांबाय नै ओरैबायदि खस्थ' लामा आरोना दायो लोगोफोर फाइनालि जोङो मा मोनदों गेस खालाम मा मोनदों एकदमबारे बुगा बुगि जालांबाय मेगनावबो थुला हाबलांबाय दायो मोनफै बावखुंग्रि हाजोआव फैनो होननाया सरलपारायावसो फाइनालि मोनफैबाय आइ लाभ सरलपारा नै लोगोफोर आयौ क'क्राझार डिस्ट्रिक्टआव मोनफैबाय होनबा आङो बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय क'क्राझार डिस्ट्रिक्टआव आइ लाभ सरलपारायावसो मोनफैबाय माथो आंलाय गांगाथफा गांगाथफा सरलपारायाव मोनफैबाय दं गाजा मिथियालाय ओइनो लोगोफोराबो मोनफैबाय एसे दैमाया बारा मा एसे सुथायबोनाय नोंलाय इसोर गैयाबा आंखौ लानो हागोन गाइस नोङा गाइस नोङा बुगाबोजोब्बाय गांखंआनो बायना फैबाय आंना बिराद खस्थ' लामाजों मोनफैबायलै बावै सिं थिं थाब्लि जागोन नोंसोरखो हो थाब्लि जागोनलै सोरदो थाब्लि जायाखै जायाखै जोंना USDसो नालाय USD आंना हिमालयान थाब्लि जाबावदों दे मा दुगैगोन नामा दुगैगोन हा हे बोहैखारलांगोन दा ओइ लंपेन्टआ बोरै जिनाय इयो नंगौ हायथारा जिलांबाय नामा माने गारि बारल'नायजोंनो लामानि कुकजोंनो बोरै जगोन बोरै मागोन लंपेन्ट गब्लंनायखौ माबा गैला आथिङावहायनो गब्लंलांबाय लंपेन्टआ माबायदि मोनखो जायगाखौ मोनफिना दिनैसो फार्स्ट टाइम आरो माने दिनै दा यालागै मोनफैनानैसो गोसोखौ एसे मोजां मोनबाय आरोना बै ससेयाव रायजो जानानै थानाय मानसिफोरा बोरै संसार जाना थायोलै न'आबो फिसा ओमफ्राय जि खस्थ' मोनदों आङो भगबान ओमफ्राय मा थालिर गैया मा गैया माबा गयल' फिसा ओमफ्राय देरस्लाबाखैबो दैफोरखौ माबोरै लोङोबा बेमार आजार जाबा माबोरै थाङोबा इसोरो टाउना लासे डाक्टर खानाफोर दंना गैयाबा मेडिकेलफोर दंना गैया बिराद संसार जाना थानो हानाय नङा बिराद दुखु होनबा नोङो दा लोगोफोर हादान एरियाखौ नुबोनानै थरायना बिराद दुखु मोनबायनो जोंना मानसि सि जोंनिथिंजाय बिदि हादानबाबो इसे नङाना हादानबाबोथ' गारि मथरनि सुबिदाया दंना ओमफ्राय एसे सरलपारायाव हाबफैनाय लोगो लोगोनो गैया थाब्लि साजोबलांबायब्रा ओमफ्राय बुगा बुगि गांखंआसो मिथिगौ आंनि गांखंआ जेन थेन मोनफैबाय होनबा नैयो जिनोल' बाखिमोन
बायगोनसो मागोनसो जालाय लांदों ना दुगैग्रोना लानोसै दा दे दुगैया दुगैया होमबालाय माथो दै गामसा गानदो दुगैनोसै दे पस अ दै गेजेराव दुगै लुगैदों नामा दुगै लुगैदोंमोन ओमफ्राय नाथाय ड्रेस गैयाना मिथिगोन नामा ओमफ्राय गावसाल' दुगैबाय दं गावसाल' इन्जय लाबाय दं अकस्मात प्लेनिंआसो मोजां जायोनो ओरै लिरखाना लाबोनाय प्लेनिंआ मोजां जायानो मिथिबाय खोनादों लिरखाना लाबोनाय प्लेनिंआ मोजां जायानो अ इदिनो थाबाय थिंबाय थाथ' नोङो जों दुगैखांगौमानि जों फारसेथिं ओरै दुगैगासिनो मासो दे गोजांबायानो नामा नोंखौ जों बिराद मिस खालामदों नबिनखौ नामा नोंखौ जों बिराद मिस खालामदों नबिन ओइ नाय राकेशखौ गाबोनो दैया मैथाव फुदुंना खागोन नोंसोर लोंलायलायबाय थानाया नबिन हरनो हागोन ना नबिन नोंखौ जों बिराद मिस खालामदों आइ मिस इउ नबिनलाय नबिनखौसो गोसोखांबाय दं नामा थांगोन थाङा थांसै मा जानायखौ मा थामारो दं ए जागा मोननाय नङा थानो हर थानो दुगैखां लोबखां थाव फोनखांनानै गामसा गिसिसोनो जागा मोनाखै माखासे गोजा फट' दिखांनो नेगासिनो प्लास्टिक दंरा गैला इलाय इलायखौ बख' दङ जोबाखौ मिथिया थांनायनि लाहार फाहार खालामगासिनो गामसा गिसि सोनायनि नै दायो लोगोफोर सरलपाराखौ गारनानै थांनोसै आरोना क'क्राझाराव हर थाहैनोसै ओमफ्राय गाबोनो बावखुंग्रियाव लोगो मोनसिगोन दा थांबाय थानोसै ओजोंहाय रेडि खालामबाय नै मालाय गासिबो दुगैजोब्बाय इसोरो ओमफ्राय आंहा ड्रेस लाबिनि थाखाय बिदिनो जाबाय थायो आंहा दैमाफोराव थांबाय एबारनिफ्राय गांब्रै गांबासो लाना थांफाखासिगोन आङो खेफ्रोमबो इदिनोल' सकियाव थांबाबो इदिनो दा सरलपारायाव फैबाबो बिदिनो फायग'आनो गैया दुगैनायनि थेवब्लाबो ओरैनो गोसोखौनो कन्ट्रस्ट खालामबाय आरो आं सरलपाराखौ नुबाय होननानै गोसोआव गोजोनबाय आरो आङो थेवबाबो गांगाथफानि अननायाव मोनफैबाय बिसिम जायगायाव बेखौनो गोजोनबाय आङो आंदि सरलपारायाव मोनफैबाय सरलपाराखौ नुफेरबाय होननानै आं लोगोफोरनो खोन्थानो हासिगोन आं थांखांबाय होननो हासिगोन आरो आं बेनो आरो लाइफआवलाय मा दंना इन्जयनि अनगालाय दानो दं दानो गैया गासिबो नै फैदो मालाय पिकनिक जाफैदो थौदो मोनानोसै हनै साना